हेलो एभ्रिवान दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्स आरो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदाननि मोनसे आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां अफिसियेल बड' आपकामिं मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सन बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो गोबाङानो मिथिखादों आरो खोनाखादों आरो नुखादों बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे गान्दुला रोजा आपकामिं मिउजिक भिडिअनि ससे क्लिप्सआ गोबां भाइरेल जागासिनो दं ससियेल मिडियाआव। स' लोगोफोर बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों गान्दुला रोजा। आरो बे गोदानै फैनो गोनां गान्दुला रोजा आपकामिं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय थाजिम नार्जारी बिथांजों लोगोसे जतिका। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बड' अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथाङानो, डिअपि खालामदों सोरां बसुमतारी बिथाङानो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां गान्दुला रोजा आपकामिं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ आरो बे फिल्म प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों थाबैनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन दे। लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय जोबोरैनो बे गान्दुला रोजा आपकामिं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे गान्दुला रोजा आपकामिं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबायबा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। bahang bahang bahang